दुलाराय बर' फरायसा आफादा बर'फोरनि गेजेराव सोलोंथाइनि हारखौ बांहोनो थाखाय सम सम बेबायदिनो मावथांखि लानानै खामानि मावबोदों, जेरै इयार अफ इडुकेसन, मिशन कुवालिटी इडुकेसन। दा बेबायदिनो 2021 मायथाइयाव दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे मावथांखि लादों, बेनो जाबाय आदब आरो गुन गोनां सोलोंथाइ। बे हाबाफारिखौ सनितपुर जिल्लायाव साइकेल रेलीनि गेजेरजों मावजेनदों। दा गुबुन गुबुन जिल्लायावबो बेबायदिनो हाबाफारि लानो गोनां दङमोन, नाथाय कभिडनि थाखाय बे हाबाफारिखौ लानो हायाखै। अब्लाबो बे आदब आरो गुन गोनां सोलोंथाइनि जि मावथांखि, बेयाव गोबां माखासे खामानि दङ, जेरै स्कुल फोसाबनाय, फोरोंगिरिफोरखौ लोगो हमनाय, फरायसाफोरखौ लोगो हमनानै सावरायनाय। दा बेबायदिनो गोबां हाबाफारि दङ। दा नैबे कभिडनि समाव जिहेतु फरायसालिफोरा बन्द जानानै दङ, दा बिनि थाखायनो फरायसालिफोरखौ फोसाबनाय बेबायदि मोनसे हाबाफारि जोंनो बिथोन हरदों दुलाराय बर' फरायसा आफादा। दा बेबायदिनो मोनफ्रोमबो दखराखौ दुलाराय बर' फरायसा आफादा बिथोन हरनाय बायदि जिल्लायाबो बिथोन हरदों। दा बेबायदिनो दिमाकुसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादाबो स्कुल फोसाबनाय आरो सेनिटाइजेसन खालामनाय बे हाबाफारिखौ दिनै जोबथा मावफुंजोब्बाय। मोनफ्रोमबो स्कुल दिमाकुसि दखरानि सिङाव जेसेबांखिनि फरायसालिफोर दङ बिथांमोना फोसाबबाय आरो फोसाबनानै जा खालामनांगौ फरायसालिफोरखौ साफा खालामनाय बेखौ खालामजोब्बाय। दा बे हाबाफारियाव जोङो बाहागो लाफैदों आरो बेनि थांखियानो जाबाय जे जोंनि फरायसालिफोरा जाहाथे साखोन सिखोन थायो, आरो बे हाबाफारिनि गेजेरजों जों फोरोंगिरिफोरखौ लोगो हमदों, जोंनि गार्जेनफोरखौ जोङो लोगो हमदों। आरो बे कभिडनि समाव जिहेतु फरायसाफोरा माखासे उसुबिदा जादों, दा बेफोरखौ लाना जों एसे एवारनेस बा बिदिनो सांग्रांथि जोङो खालामबोदों बे हाबाफारिनि गेजेरजों। बेखिनियानो बियो जों रिकुवेस्ट थागोन जे जिखिनि भेन्सार स्कुलफोर दङ, दा बेफोरनि थाखायबो आसाम सरकारा जाहाथे गभर्नमेन्ट स्कुलनो जाबायदि सुजुग सुबिदाखौ होदों, दा भेन्सार स्कुलफ्रावबो बेफोरबायदि सुजुग सुबिदाखौ होनांगोन। मानो होनोबा भेन्सार स्कुलावबो गोबां फरायसुलिफोर थायो। बर' बिजोङाव बेबायदि गोबां भेन्सार स्कुलफोर दङ। फरायसायानोसै, गभर्नमेन्ट स्कुलाव फरायनायबाबो भेन्सार स्कुलाव फरायनायबाबो, जिहेतु बिथांमोनानो जोंनि फिउचार, नेक्स्ट जेनेरेसना बिथांमोनानो। दा बिनिखायनो बिथांमोनखौ आन्डार एस्टिमेट खालामनानै, बिथांमोनखौ बन्सित खालामनानै जुदि सरकारा अकल गभर्नमेन्ट स्कुलनोल'सो फरायसुलिफोरनोल'सो जुदि बेबायदि एन्ड्रइड मबाइल होयोबा गोबां फरायसुलिफोरा बन्सित जागोन। आरो भेन्सार स्कुल जानायनि कारनानो जाबाय गभर्नमेन्टआ स्कुलफोरखौ लानो हायाखै। मेइनलि दायनिगिरिया सरकारानो होननानै जोङो बुंनांगोन। मानो होनोबा दिनै आसाम बायदि मोनसे स्टेटआ बा आसामाव जि सरकार दङ दिनै बिजेपि सरकार, आसामावबो दङ, सेन्ट्रेल गभर्नमेन्टआवबो बिजेपियानो दङ। दा बिथांमोना जुदि दायित्व लायाबा बै स्कुलफोरा इयुनाव बेबायदिनो थैनानै थांगोन आरो गोबां फरायसुलिफोरा बन्सित जागोन। दा बेनिखायनो जोंनि मोनसेल' रिकुवेस्ट, जाहाथे भेन्सार आरो जायखिजाया फरायसुलिफोरनो सरकारा जाबायदि सुबिदा होनांगौ बेखौ होनो थाखाय जों आसाम सरकार बा बिटिआर सरकारखौ जोङो खावलायगोन।